जोङो मैयानिफ्रायनो खौरां बिजोङाव नुबाय थादों जे आगरनि बिटिसिनि चिफ श्री हाग्रामा महिलारि बिथाङा मोननै लाइजाम लिरनाय आरो सोरनिबा आथिं हमनाय बिनि सावगारि जों नुनो मोनदों। दा बे बिथांनि लाइजाम लोगोसे बे आथिं हमहैनाय बियो जोबोद माने मोनसे मिनिथाव मोनसे बाथ्रा जादों। बिथाङा 17 बोसोर बिटिसि सरकाराव थानानै दिनै बोसोरनै बिथाङा आखाइयाव पावार गैयैयाव जोबोद बिथाङा फ्रास्ट्रेसनाव गोग्लैदों। जोबोद बिथांनि गोसोआ हयथ' बायग्लिनानै बोरैहाय बिथाङा पावाराव फैफिननो हायो बिनि थाखाय बिथाङा नाजादों। गोबां बिथाङा बाथ्रा बुंदों बेवहाय। बिथाङा बुंदों जे 600 कौटिनि बेवहाय केलेंकारि जादों होननानै। जोंना बिटिआरनि बाजेटआनो मात्र 677 कौटिल'। बेवहाय 600 जुदि माने केलेंकारि जानांगौबा बे होमबा गासिबो बाजेटआनो 100% माने केलेंकारि जानाय बायदि जायो। दा बे जोबोद नंखाय। बिथाङा 17 बोसोर सरकार सालायनानै 3,000निबो बांसिन कौटि 3,000 कौटिनिबो बांसिन बिथाङा जोंनाव माने लायबिलिटि गालांदों, बाखि गालांदों। बे बाखिफोरखौ सुख'बायैनो नोंथांमोना मिथिगौ जुदि बोसोरसेयाव 600 बा 700 जोंहा बाजेट जायोबा 90% बोसोरबायावहाय 90% बाजेटखौनो बिथां गालांनाय बाखिखौ जों सुख'नांगोन। गतिके बिथाङा बेबायदि गाव जाख्ल'नायाव गोग्लैलांनायनि थाखाय करापसनाव एकदम गोदनासे हाबनानै थानायखाय गुबुनखौबो करापसन नुदों, साप्लाय होदों होननानै बुंदों। जोंनि सरकाराव दिनैसिमबो गोदानै खुनु नाङै जिनिसनि जेबो साप्लाय होनाय जायाखै। साप्लायखौनो होनाय जायाखै होननानै बुंबाबो जों गोरोन्थि बुंनाय जाया। गतिके दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिटिआर ओनसोलाव सान्थि गिदिंनानै फैफिनबाय। बोसोरनै नोंथांमोना नुदों जेबो भायलेन्स जायाखै। जेरैथिंबो सान्थि गोजोन बियो गिदिंनानै फैफिनबाय। जौगानायनि लामायाव जोङो आगान होजेनबाय। लाइमोनफोरा जौ जुवा बा फेनाय मुवाफोरजों गोदोनानै थायाबालायनो गेलेनायनि आयदायाव माने इनभल्भ जाफिनबाय। नोंथांमोना नुदों ISPL आव रोजा रोजा लाख लाख मानसिफ्रा बाहागो लादों। गामि गामि दिनै फोथारफ्रा माने गांसो रज'जोब्बायमोन, रावबो गेलेलामोन। दिनै सेंग्रा सिख्लाफ्रा ओंखारफैफिनबाय फोथाराव, गेलेनाय आयदायाव बाहागो लाफिनबाय। थुनलाइ आयदायाव बाहागो लाहोनो थाखाय जोंहा क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल जानुवारियाव जानो थांगासिनो दङ। दा बेबायदिनो बिनि उनाव जोंहा रागाम जानो थांगासिनो दङ। गोबां जोंहा मोजां खामानिफोर जेरै सुपार 50 जाय जों UPSCनि कचिं होबाय थानाय जादों। सुपार 50 होननानै IITनि थाखाय कचिं लाबाय थानाय जादों। बेबायदिनो मेडिकेलनि थाखायबो कचिं होनाय जासिगोन। दा बेबायदिनो गोबां जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय मोजां मोजां हाबाफारिफोर लाबाय थानाय जादों। बेहाय दिनैहाय बिथाङा सरकाराव थायैनि थाखाय गोबां एलिगेसन बिथाङा लाबोनो नागिरदों। बिथाङा जोंनि मानगोनां भारतनि गाहाय मन्त्रि श्री नरेन्द्र मदिजिनि दैदेननायाव जे सरकार सोलिबाय थादों, बिथांनो मोनसे कमप्लेन लेटार बायदि बिथाङा हरदों। बेयाव बुंदों जे बिटिसिनि पावारखौ खमायबाय होननानै। दा होमब्ला दिनै जुदि बिथाङा सानोब्ला जे बिटिआर सुक्तिनि दारै बिटिसिनि पावारखौ खमायनाय जाबाय होननानै सानोब्ला बे सुक्तिया बिटिआर सुक्तिया जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि श्री नरेन्द्र मदिजिनि दैदेननायावनो जादोंमोन। बिथांनि आशिर्बादजोंनो जादोंमोन। होमबा बिथांखौसो कमप्लेन होनाय बायदि जादोंना जायाखै बेलाय? बिथांनावनो लाइजाम लिरनानै बिथांखौ कमप्लेन होनाय बायदि बिथाङा खालामदों। आरो दिनैहाय बिथाङा पावाराव थाथारनो लुबैनानै सोरबा सोरबा दालाल हमनानै सोरबा सोरबा एजेन्ट हमनानै सोरनिबा आथिं हमनानैबाबो आथिं खुलुमथाबथारनानैबाबो सरकाराव फैनो थाखाय नाजादों। खिन्थु बिथांनि बे नाजानाया फैमाल। जोङो दाखालि नोंथांमोना नुबाय जोंनि UPPLनि 3 बोसोरारि थामथि जे जुथुमा, बे जुथुमानि गेवलां मेलाव जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर श्री हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंलांदों जे फैगौ MP इलेक्सनखौ UPPL आरो BJPनि जुथायैनो बेखौहाय गेलेनाय जागोन आरो बेहाय खुनु गोदानै जेबो सानफिननाय जानाय नङा। बिटिआर सुक्तिखौ आखरे आखरे गासिबो माने मोनफुंजोबनाय जागोन, इमप्लिमेन्ट खालामजोबनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। लोगोसे बिथाङा बुंदों जे जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय बोसोरबानि थाखाय नैबे UPPL, BJP आरो GSPनि सरकारा थागोन आरो बिनि उनावबो जों जयैहाय इलेक्सन गेलेनानै गोबाव बोसोर UPPL, BJP आरो GSPआ जयै बेवहाय सरकार खुंगोन होननानै बिथाङा बुंलांदों। थ' बेहाय बिथाङा जेसेबांखि नाजाया मानो जोंनि जे UPPL आरो BJPनि जे मोजां बुजिलायनाय, मोजां मोनसे
मा होनो फ्रेन्डशिप बे फ्रेन्डशिपखौ बिथाङा सिफायनो हाया बे एलायन्सखौ बिथाङा सिफायनो हाया दा आङो बिथांखौ खावलायनोसो लुबैदों जे दिनै बिथाङा अपजिसनाव दङ बे अपजिसननि रलखौ बिथाङा लानांगौ मोनसे दाफामलु बिथाङा बिफाव लानांगौ एसेमब्लियाव फैनांगौ जोंहा माबाफोर जुदि गोरोन्थि जालाङोबा सरकारा बेखौ आसि थुनानै खोन्थानांगौ दा बेखौ बुङाबालायनो एसेमब्लियाव फैयाबालायनो बिथाङा बायजोआव थानानै बेबायदि लाइजाम लिरबाय थायोबा बे लाइजामनि बमाखौ बिथाङा गावबाय थायोब्ला बे बिथाङा जेबो हासिल खालामनो हानाय नङा बेखायनो आङो बिथांनि जेसेबां एलिगेसन होदों जोंनि मानगोनां भारतनि जे गाहाय मन्थ्रि बिथांनो 12था एलिगेसन हरदों बे 12थाखौबो जोङो डिनाय खालामबाय आरो जिपि नाड्डा बिथांनोबो गोबां बाथ्रा बिथाङा लिरदों बे मोनफ्रोमबो बाथ्राखौनो जों डिनाय खालामबाय आरो बिथांखौ खावलायबाय इयुनाव बेबायदि गाहाय थाखोनि जाहाथे राजखान्थि गेलेनानै जोंनि ओनसोलाव माने गोजोन आरो जौगानाय जे मोनसे जागायनाय फैदों दिनै बेनि जाथ्राया जे जागायबाय बेखौ जाहाथे बिथाङा जेबो गोहोम खोख्लैया जेबो गाज्रि नोजोर होआ बेखौसो आं खावलायनाय जादों बिथांखौ खेत्रआव बिथाङा जे बुंदों मोनसे धोरोमनि बाथ्रा बिथाङा बुंदों बेखौ बुंनाया बिथाङा जे बेबायदि मेन्टेलिटिनि मानसि बेखौ बिथांखौ सिनायथि होदों दा रायजोफ्रा बुजिबाय बे जे बिसिबां गाहाय रोखोमनि मेन्टेलिटिनि मानसि बिसिबां गाहाय रोखोमनि बिथाङा राजखान्थि खालामनो हायो पावाराव थानो थाखाय आंहा जेबो बुंनांगौ गैया बेयाव जोंनि सरकारा बेफोरजों जेबो लोब्बा गैया जोंनि हान्जायाबो बेफोरजों जेबो लोब्बा गैया बेजोंहाय जों राजखान्थि हान्जा मोनसे जों राजखान्थि हान्जाया माने जों मोनसे एलायन्सआव दं बे जेब्लाबो बे बायनो थाङाखै जोंहा बिराद मोजां बुजाबुजि दं बिजेपिजों इउपिपिएलजों बिथांनि गाज्रि हाबा मावनायनि थाखाय भायलेन्स खालामनायनि थाखाय दुर्निति खालामनायनि थाखाय बिजेपि हान्जाया बेखौ जोगारखाबाय दा बिथांनि जे भायलेन्स खालामनाय जाख्ल'नाय बा बिथांनि मिसगभारनेन्स बेखौ बानानैनो बिजेपिया दिनै इउपिपिएलखौहाय माने एलायन्स खालामदों इउपिपिएलजों बेवहाय दुनायै गोदानै बिथांजों एलायन्स खालामफिनबावनायनि खुनु खोथा गैया खिन्थु बेफोरनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया बेखौथ' बिजेपि हान्जायासो बुंगोन जोंहा इउपिपिएलआ बेवहाय बुंनांगौ जेबो गैया मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा realtypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन